मोसायाखै बाय माने मोनथायनो मोसायोना सोंदों आं माने गाव मोसायाना ओमफ्राय नों खेबदो नों खेबदो मा मेथाइ खालायदि खालायलाय र' नों मा मोसागोन बेनि जाजों मोसानो आं दसे नों खेब मा खेबदो केमेराखौ जों मोनसे आफादनिफ्राय फोसावनो सानदों दिनैनि बे लेंबर थियाटारा दिन्थि गेजेर नांफैबाय बेनिखायनो दसे सम जों बयखौबो जिरायलायनानै सिरिसे स्राय बेदर रानबावनो सानदों इन्टारभिउ हिसाबै दसे सम एक मिनिट आरो दसे सम जिरायलायदो जों बेदरखौ सिरिसे स्राय रानबावनोसै बिनि उनाव जोबथा दिन्थिखौ देखायनाय जासिगोन आफादनिफ्राय आरो लोगोसे मोनसे खालामनाय गावबा गावफोरखौ लोगोसे लाफानानै खालामबाय जायफोर न'खराव फैजायै मानसिनि भाग हरदों बिसोरनो नाजावनो मोनला अलरेडि जों बिसोरनो हरखानाय जाबाय जायफोर दिनैहाय उपस्थित जादों बे मानसिफ्राल' नैबे सेकेन्ड टाइमनि राननाय बेदरखौ मोननो हागोन दा बयखौबो जिरायनानै थानो थाखाय खावलायबाय ओमफ्राय जों आफादनिफ्राय बेदरखौ राननो जागायबाय बेखौ खोन्थानोबा नोङो नैबेखौ ओरै बोखाय ओरै बोखानांगौ बेखौ गोजौ खालामबा ओरै नारखो आंबो बिदि बारनायसो लानो ओरैबा जायो ओरैबा नै बेखौ नों ओरै खालामबा सिम नोंसिना मोसानो होन्दोंमोन सानजों ओमफ्राय